खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। सोरखारा थारैनो बर' बिजोङाव इंराजि रावनि बिजाब राननानै बर' बिजोंखौ बबे लामाजों लांनो सानदों? बेफोर साननाया सरासनस्रा बिमा बिफानि गोसोआव सिखांदों। बर' बिजों फरायसालियाव थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि बिजाबा इंराजि रावनि जानायाव बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे आफाद आरो गौथुमफोरा खुद्रिखांदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सोरखारनि बेबायदि थांखिखौ बेरेखा खालामनानै खुद्रिखांनाय हाबाफारि लायो। मख'नो गोनांदि गाबोन सानाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादा बे जेंनाखौ लानानै सावरायलायगोन। बेनिखायनो गोजौआव मख'नाय आयदाखौ जिल्ला आफादफोरखौ मावफुंनो थाखाय गुवारै खावलायहरनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफाद जोङो जथायै दिनै आसाम सरकारा बर' मिडियाम आरो गुबुन गुबुन बिमानि रावनि सोलोंथायाव इंराजि साबजेक्ट इंराजि भाषाजों मेथ्स आरो साइन्स जाबसिना होनो नागिरनायनि हेंथायै जोङो खुद्रिखांनाय हाबाफारि जों लादोंमोन आरो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय। नाथाय बिनि गेजेरावनो आसाम सरकारा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा मैया हरनि गेजेराव लेट नाइट बिथाङा गावनो आखाइजों लिरनानै जोंनिसिम गांसे लाइजाम हरदों जे मेथ्स आरो साइन्स इंराजियाव जि टेक्स्ट बुक रानदों आरो जिखौ फोरोंनो नागिरदों बे जि आयदा बे आयदाखौ लानानै सरकारा जोंजों बर' थुनलाइ आफाद, एबसु आरो माहारियारि आफादफोरजों एमिकेबल मोनसे डिसकासनाव सलुसन लाबोनायनि थाखाय सावरायनो नागिरदों बेखौ जोंनो फोरमायहरदों। आरो बे सावरायनाया गाबोन 11टा बाजियाव दिसपुरनि सोलोंथाइ मन्थ्रिनि कनफारेन्स हलाव जागोन। बे सावरायनायाव सरकारा मा बाथ्रा होयो, मा प्रतिश्रुति होयो जों खोनासंगोन आरो जुदि बे फ्रुइटफुल जायाबा नेक्स्ट सोमावसारनायनि थाखाय गणतान्त्रिक शान्तिपूर्ण गण आन्दलन खालामनायनि थाखाय जोङो रेडि। बर' मिडियाम, बर' राव आरो बर' जातिनि सार्थआव जों 1% 1 पइन्टबो जों कमप्रमाइज खालामा आरो बेखायनो गासै आसाम नाङै दिनै रायजो राजाफोरा माहारियारि आफादफ्रा दले बले दिनै ओंखारबोदोंमोन आरो गोबां जायगायाव गोबां जोंनि रायजो राजाया आन्दलनखौ आबुङै खालामनो मोनैनि थाखाय दुखु मोनदों आरो बे बेलायाव जोङो जेसेबां हायो जि जायगायाव जों आन्दलन लादोंमोन बे जायगायाव बै आफाद आरो सोमावसारगिरिफोरजों जों सावरायदों। नाथाय सरकारा जि जोंनो लेटार हरदों बेखौबो जों रेसपन्ड होदों। जोङो जिहेतु सोमावसारखांनायनि उनाव बबेबा नङा बबेबा समाव बबेबा नङा बबेबा थासारियाव सरकारजों सावरायनानै समस्यानि समाधान दिहुननांगोन। दा बेखायनो जिहेतु गिबि खेबनि सोमावसारनायनि डिक्लेरेसनावनो सरकारा जोंनि सोमावसारनायखौ गिखांनानै बिथांमोना जिहेतु रायलायनो लिंदों जों गाबोन खोनासंगोन। दा बाथ्राया जाहैबाय जे जों बुंदों जे बर' मिडियाम स्कुलाव इंराजि रावखौ मोजाङै फोरोंनांगौ, इंराजि साबजेक्ट दंखायो, राष्ट्र भाषा हिन्दी दंखायो। दा बेनि अनगायै मेथ्स आरो साइन्सखौ इंराजिजों फोरोंनाय लोगो लोगो बर' मिडियामनि थाखो 5सिम फरायनानै थाखो 6 एडमिसन लानाय गथ'फोरा इंराजि भाषाजों साइन्स आरो मेथ्सखौ फरायनाय लोगो लोगो जिहेतु बे 1%ल' बर'आव लिरनाय दङ अट'मेटिकेलि बिसोरो खस्थ' मोनगोन आरो फरायनो हानाय नङा। जिहेतु बिथांमोनखौ बेबायदि प्रिपेयार खालामनाय जायाखै आरो स्कुल गारनाया बारा जागोन, रिजाल्टआ गाज्रि जागोन, फोरोंगिरियाबो बर' फोरोंनो ना इंराजि फोरोंनो बे आख' फाख'आव गोलैगोन। राष्ट्रीय शिक्षा नीति निउ एजुकेशन पलिसिया बुंदों जे माल्टिलेंगुवेलिज्म, बाइलिंगुवेलिज्म टेक्स्ट बुक बेयाव मिडियाम सोलायनायनि बाथ्रा बुङाखै। बर' मिडियामनि स्कुल माने बर' मिडियामजों फोरोंनांगोन, नाथाय बेयाव इंराजिबो फोरोंगोन आरो हिन्दीबो फोरोंगोन। खिन्थु बिनि अनगायै जुदि मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि फोरोङोब्ला इंराजि साबजेक्टआ थाखाबाय 3 जाबाय, हिन्दी राष्ट्र भाषा थाबाय 4 जाबाय। 4 साबजेक्टआनो गुबुन रावाव जायोब्ला ससियेल साइन्स आरो बर'ल' फरायनानै बर' मिडियामा बोरै थांना थागोन? आरो जों बुंदों जे बर' मिडियाम स्कुलाव टिचार नांगौ, टिचार सरकारा होदों आरो जेराव होनांगोनां दं बिनि थाखाय जों दाबि दैखांदों आरो खुनु कारनाव जाहाथे सिंगल टिचार, जिर' टिचार जोङो माने बे फरायसालिफोरखौ गारनानै सरकारा जाहाथे दोना बेनि थाखाय जों आवाज दैखांदों आरो बे लेभेलाव साफिसियेन्ट जायैनि थाखाय जों सरकारखौ दाबि होबोदों। दा बेखायनो दिनैनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि मेसेजआ बेनो जे रायजो राजाया साग्रिद जानानै था, गाबोन जों सावरायगोन। फिथाइया जुदि मोजां जायोब्ला
जों रायजोनो फोरमायगोन फिथाइया गाज्रि जायोब्लाबो रायजोनो फोरमायगोन नेक्स्ट लेभेलनि सोमावसारनायनि बाथ्राखौ जों फोरमायगोन आरो बे राष्ट्र भाषा माने राष्ट्रीय शिक्षा नीतियाव बिमानि राव मादार टांनि इम्पर्टेन्सखौ होदों आरो मादार टांजोंनो गुन गोनां साबसिन हामसिन सोलोंथाइ लानो हायो बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु दिनै प्रधानमन्त्री गृहमन्त्रीया राष्ट्रीय शिक्षा नीतिखौ बुंदों मादार टां मिडियामनि खोथा बुंदों पण्डितफोरा बुंदों आरो MBBSखौ मध्य प्रदेशआव हिन्दी मिडियामजों सालायनो नागिरदों आसामाव असमिया मिडियामजों सालायनो नागिरदों बे सरकारानो माने NEPनि उल्थायै खामानि मावनानै दिनै इंराजिखौ इम्प'ज खालामनो नागिरदों जाबसिननो नागिरदों बेनि हेंथायै जों दिनै गसंथादों आरो जोङो सावरायनायनि उनाव मा फिथाइ थायो नेक्स्ट लेभेलनि जोङो जोंनि सिद्धान्त'खौ लागोन आरो बेनिफ्राय जों दोरदनाय नङा गोजोन्थों गाबोनो जोङो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफोरा जोङो जयै थांगोन आरो सावरायगोन जोंनि दाबिखौ जों लाखिगोन आरो जोङो खावलायगोन जे बेखौ टटेलि उइथड्र खालामनांगौ आरो बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो खुनु कारनाव जाहाथे जोंखौ इम्प'ज खालामा आरो बर' मिडियाम स्कुलाव इंराजि मोजां फोरोंनांगौ ग्रामार मोजां फोरोंनांगौ आरो इंराजि बुंनो आरो लिरनो हानाय बेबस्था खालामनांगौ बे नङा जे मेथ्स आरो साइन्सखौ इम्प'ज खालामनांगौ बे बाथ्राखौ जों क्लियारलि गाबोन बुंगोन गोजोन्थों